Tema teman. आंखौ दिनै सानजा सानजारि नोगोर बैसागु बराय रायदाव आफादा आंखौ आलासि महरै लिंनानै लाबोदों। बेवहाय आं आंखौ गाहाय खुन्थिया गायनो लिंनानै लाबोनायनि थाखाय बिथांमोननो गिबियावनो साबायखर बावहरनाय थाबाय। बैसागु बरायाथ' बोसोरफ्रामबो जाखायो जोंहा। आङो सानजारि नोगोर हालामनिनो जोंनि बेवहाय बैसागु बरायनाया गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोननि दिननिफ्रायनो सोलिबोबाय थादों आरो जोंनि बे सानजारि नोगोराव जिहेतु खुंबोबाय थादों बेवहाय जोंनियाव जेसेबां खुंदों बेवहाय गाजा गोमजायैनो जाबोगासिनो दङ आरो देग्लायबो गाजा गोमजाखौ जागोनखौ आंहा आसा दङ। जिहेतुनाखि जोङो बेयाव रिसेपसन कमिटि दानानै होखानाय जादों। रिसेपसन कमिटि जोंहा आफादगिरि महेन्द्र नार्जारि आरो नेहाथारि प्रबिन बसुमतारी बिथांमोना खोब खोमथाखा आरो आखा रोंखाखा। बिथांमोना बेवहाय रिसेपसन कमिटिनि खामानिखौ जिखिनि मावनांगौ बिथांमोना मावगासिनो दङ आरो बिथांमोननि खामानिफ्रा गामि गामि फोसावदिं लाइजाम होनाय रायजो राजा लेंहरनायफ्राबो आवगायबाय होननानै बिथांमोननिफ्राय आं मिथिनो मोन्दों आरो जोंनि नैबेयाव लाइ खुन्था दिनै गायसननायनि उनावनो गाबोननिफ्रायनो जोंहा बेयाव पेन्डेलफोरखौ लुनाय जासिगोन। आरो बे समाव सोलायनायखौ नोंथाङा बेयो जाहैबाय जोङो मिरु आफादजों खनले सावरायगासिनो दङ। नाथाय नोंगौ नोंथां बुंनाय बायदियैनो जोङो गासिखौबो मोनसे इउनिफर्म मोनसे माबायाव लाबोनो हायाखै। जोंहा ओरैनोथ' जोंहा माखासे मोसानाय मुसुरनाया जोंहा गुबुन गुबुन जायाखै, मात्र मोननैसोल' एसे गुबुन गुबुन जानानै दङ। बाखिया जोंहा गोदो गोदाय जेरै दङ जों बेखौनो रिति निति नेम निथिखौ आरो हारिमुनि मोनसे माबाखौ लाबोफाबाय थादों आरो बेनो दंगासिनो दङ। आरो जिहेतु जोङो गोदो गोदाय जों जेरै आलाय सिलाय मोसालाबायोमोन, ओरैनो दो दोख्लाखौनो दामलाबायनानै हारमुनि दामलाबायनानै मानसिफ्रा गोदाव सोराव मोसायोमोन। नाथाय जोङो हारिमु आफादनि जानानै जों गेजेर दिनै जोंहा हारिमुफ्रा जोबोद सोलायबोदों आरो जोङो मोनसे माबायावनो लाबोनायनि मोनसे माबाखौ लाबाय थादों। नोंथांमोननि हारिमुखौ बर'नि गेजेराव मोनसे बिथिंजोंनो लांनो थाखाय माबायदि हेफाजाब लुबैयो? हेफाजाबा जोङो खावलायगोन। गिबियाव जोंहा रां रुफानि खोथा फैयो। जोङो दा खोब हास्थायदों जे BKWSC आरो बिदिनो गामि पन्सायत, जिल्ला परिषद, AP मेम्बार बिथांमोननिफ्रायबो जोङो अनसुंथाइ जोङो लासैनो बिनायनि मोनसे राहा लामा लानो नागिरदों आरो जोङो मोनगोनखौ आसाबो खालामदों। जिहेतु जोङो एसे अनसुंथाइ मोनब्लानो जोङो आरो मोनाब्लाबो जों रायजो राजानिफ्रायनो जों माबा खालामगोन। मोनथारब्ला नोंसोर लाना गिबियावनो नोंथांमोननि पर्टेलनि गेजेरजों फैगौ बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे समावहाय आं बानजाय आफादनि नेहाथारि जानानै आं बेखिनिखौ बुंनो सानदों। बैसागुआव बरायनाय हाबाफारि बा बैसागु बोथोरखौ रंजा बाजायै बरायनाय जा मोनसे नेमखान्थि, बेयो दानिल' नङा, बेयो गोदोनिफ्रायनो आबौ आबै आजौ आजौनिफ्रायनो बे सोलिबोगासिनो दङ। बेखौ जोङो दिनैसिमबो फालिदों आरो इयुनावबो जों फालिबाय थागोन। दिनै बे हसं बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जा फैगौ बैसागु बोथोरखौ बरायनाय हाबाफारि, बेखौ जोङो जोबोद मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। जोङो आसा खालामदों बेहाय जोङो माखासे मेलेमजिबि आरो रिसर्स पार्सनफोर बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजोंबो जोङो बे हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो सानदों। आरो बेजों लोगोसे बे बैसागु बरायनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो डक्टर भीमराव आम्बेडकारनि जा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जोङो बे एखे खालारावनो एखे अक्ट'आवनो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बे समावहाय बे जा बैसागु बरायनाय फोरबो, बे हाबाफारियाव जोङो बे बानजाय आफादल' नङा, बेहाय गासैबो बर'नि जेसेबांखिनि सानजारि नोगोराव जेसेबांखिनि बर'फोरनि माहारि आफादफोर दङ, गासैबो बेहाय जोङो खौसेयै जानानैसो बे फोरबोखौ खुंनो लादों। आं आसा खालामदों आरो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयबो बर'नि जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, रायजो राजाफोर दङ, बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जोङो जोंनि फालिनो गोनां बा जोंनि जा बैसागु बरायनाय, बेहाय बयबो गाजा गोमजायै जाहाथे बाहागो लाफैगोन आरो लाफैयो, बेखौ आं जोबोद लुबैदों आरो आं बानजाय आफादनि जानानै गले गले खावलायदों।